खुलुमबाय। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बड'लेण्ड बुब्लिनि रिपर्टार स्टाफआ नैबे समाव दंफैयो चिरां आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि गेजेराव थानाय नैबे दुब्लि बारियाव। बेवहाय गोबां रोखोमनि आबाद जायो। लोगोसे सरभुग हालामाव नैबे आबादथिलियाव रेमि होननाय आबादनि थाखाय जोबोर मुंदांखा। नोंथांमोना खोनानो मोन्दों रेमि आबादनिफ्राय खुन्दुं जायो। बे रेमि आबादनिफ्राय ओंखारनाय खुन्दुंखौ जोंनि इण्डियाल' नङा सारा मुलुगावनो बेखौ दैथायहरनाय जायो। लोगोसे गोबां रां खामायनो हायो। नोंथांमोनाबो जुदि NGO दङब्ला बा हारसिङै मावनो सानदोंब्ला नोंथांमोना सरभुगनि रेमि रिसार्च सेन्टाराव कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन। लोगोसे बे बिजनेसा बे आबादा जोबोर मुलाम्फा गोनां। मानो होनब्ला बेयो इन्टारनेसनेल मार्केटआवबो जोबोर डिमान्ड दङ। बेनि खुन्दुङा पार केजि 500निफ्राय 1000नि गेजेराव कुवालिटि लानानै रेमि रिसार्च सेन्टारा गभर्नमेन्ट प्राइसआव लाखिनाय जायो। नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुगासिनो दङ नैबे रेमि आबादनि नुथाय। नोंथांमोना खोनादों जानांगौ सरभुग हालामाव रेल लाइननिफ्राय गासै 2 किल'मिटार साहाथिंजाय रेमि रिसार्च सेन्टार दङ। बे रेमि रिसार्च सेन्टारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे रिसार्च सेन्टार। बेवहाय नोंथांमोना फैब्ला नुनो मोनगोन गासै 10,000सो बिगानि गेजेराव रेमि आबादा बोसोरफ्रोमबो जायो। नैबे जा बोरिमाखानि दुब्लि फोथार बेवहाय खालामनाय नैबे रेमि आबादखौ साखाथिनिनो माखासे NGOफ्रा लोगो नांनानै मावदों। रेमि आबादा 5 बोसोरसो जाबाय बिथांमोना जोबोर लाब मोननो हादों। लोगोसे खेबसे गायखांनायनि उनावनो बे रेमि आबादनि जा गुदि बाहागो बेखौ दानखांनायनि उनाव सम लानानै बे गोदानै खिलि ओंखारो। बेबायदिनो खेबसे गायनायनि उनावनो बे जायगाफोरखौ साफा खालामना होबानो 1 निफ्राय 2 दाननि गेजेरावनो बेनि आबादनि जा दंफां बेखौ दाननानै गोबां रां खामायनो हायो। नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुनाय नैबे रेमि आबादखौ गिबियावनो जों जा आबाद मावनाय बायदि बेगरखौ बेखौ फोनाय जाया, नाथाय बेनि थाखाय गुजि मोननाय जायो। नोंथांमोना रेमि रिसार्च सेन्टार सरभुगआव फैनानै बे रेमि आबादनि थाखाय गुजिफोरखौ लांफैनो हायो। बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय फ्रि अफ कस्टआवनो बेनि जा मुरा बाहागो जोलैखौ हरनाय जायो। थिग बेबायदिनो रेमि आबादखौबो जों गिबियाव गुजिखौ गायनाय जायो। गायखांनायनि उनाव नोंथांमोना नुनाय बायदि नैफोरबायदि दंफां जायो। दंफांनि गोजौथिया गासै 5 निफ्राय 6 फुटनि गेजेराव जायो। लोगोसे गायनायनिफ्राय 1 निफ्राय 2 दाननि गेजेरावनो बे रेमि आबादनि जा दंफांफोर बेखौ दाननानै बेखौ मिलनि हेफाजाबजों गोनोखो आदबजों फेरेदनानै बेवहाय खुन्दुं मोननाय जायो। जिरखांनाय बाहागोखौ फोराननानै जेबोला बे दुरुंनि महर लायो अबोला नैबे साखाथिनि जा सरभुगनि रेमि रिसार्च सेन्टार बेवहाय बेखौ फानहैनो हायो। बिथांमोना गभर्नमेन्ट रेटआव 500निफ्राय 1000 कुवालिटि लानानै पार केजियाव लाखिनाय जायो।